दिनै 2026 मायथाइनि 9 आगस्ट दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों। सेथि रादाबाव दङ दिनै उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव हारिमु भवनाव खन्थाइगिरि जथुम आरो दोरबि खौरां लाइसि बेखेवनाय हाबाफारि लादों। दोरबि खौरां लाइसिखौ बेखेवनानै होदों भेरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारि बिथाङा। खन्थाइगिरि जथुम आरो दोरबि लाइसि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांमोना। BTC सोरखारनि फिन बाखनायथाव खामानि रायजो राजाफोरनि थांलाय फैलाय लामानि जेंनाखौ सुस्रांनो थांखिजों साबकाटानिफ्राय कासियाबारिसिम लामाखौ गुवारसिन बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। BTCनि मावफुं सोद्रोमा मृत्युन्जय नार्जारी बिथाङा बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बिफाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि सानसुमैफोर आरो BPF दोलोनि माखासे मावथिफोराबो बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे लामाखौ गासै 2,48 लाख रांजों 2 किल'मिटारनि गोलावसिन बानायग्रोनाय जासिगोन होननानै मावफुं सोद्रोमा बिथाङा फोरमायथिदों। जापानाव मोनसे गोमोथाव आरो सोमोनांथाव जाथाय। जापाननि सासे धोनि सुबुङा गावखौ सैमा खालामना लादों। 26 बोसोर बैसोनि सासे सुबुङा गावखौ सैमा बायदि नुहोनो थाखाय गासै 220 कौटि रां खरसा खालामदों होनना खौरां मोन्दों। समाजारि बिजोङाव बे भाइरेल नुथायखौ नुना सुबुंफोरा सोमोनांदों आरो गोमोदों। चिरां जिल्ला खुंथाया फैगौ 15 आगस्ट उदांस्रि सानखौ बिथा खालामना हर घर तिरंगा हानजा सुरनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्लानि बेंगिरि मावख'नि लांगोना मोखांनिफ्राय जागायना काजलगाव बाजारसिम हानजा सुरदों। हाबाफारिखौ बेखेवनानै होदों चिरां जिल्लानि बेंगिरि गकुल चन्द्र ब्रह्म बिथाङा। हर घर तिरंगा हाबाफारिखौ 9 आगस्टनिफ्राय जागायना 17 आगस्टसिम खुंगोन होनना मिथिहोदों। अरुणाचलनि पासीघाटनि शंकुर गुरु कृष्टि केन्द्रआ दैबानायाव खहा जानायफोरनि मददनि थाखाय अखिल गगৈ बिथांनि आखायाव 1,10,000 रां गथायदों। मख'नो गोनांदि दैबानाजों सैनांनाय सुबुंफोरनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय 25 लाख रां आरो आदर्श बिद्यालय आफादनिफ्राय 10,99,631 अनसुंथाइ होनायनि थाखाय मोन्नैबो फसंथानखौ गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फैगौ बोसोरनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय मैदेर साफारि आरो जिब साफारिनि मासुलखौ बांहोनाय जासिगोन। गोजौ बिजिरसालिनि बिथोन बायदियै फैगौ बोसोरनिफ्राय दावबायारिफोरनि मबाइल बाहायनायखौ बन्द' खालामनाय बिथोननि सोमोन्दै माखासे साननाय जादों होनना मिथिहोदों। दावबायारिफोरनि खाबुखौ नोजोर होनानै मैदेर साफारि आरो जिब साफारिखौ अनलाइन बुकिंनि राहाखौ थि खालामथारनांगौ होननानै बिथोन होदों हाग्रा बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा। अखा हाबाय थानायनि जाउनाव इं 2026 बोसोरनि अमरनाथ दावबायनाय पेहेलगाम आरो बलटल मोन्नैबो लामाखौ दिनैनिफ्राय बन्द' फोसावदों। बशिष्ठ पुलिस बिफाना गोबां सिखाव खालामनायनि केस गोनां सा 3 सिखावखौ हमनो हादों। हमजानाय सिखावफोरानो जादों काहिलिपारानि बिशाल बर', बर्निहाटनि सांखारक्रां आरो सनापुरनि रनजित सांमा। बिसोरनिफ्राय पुलिसआ पक' हेन्डसेट आरो अप' हेन्डसेटफोरखौ मोननो हादों होनना मिथिहोदों। नाजिरायाव दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। गारि जाब्रबथायाव फिसाज्लाया जिउ गोमानायनि खौरां मोननायनि उनाव बिमायाबो जिउ गोमादों होनना खौरां मोन्दों। धीरेन गगৈ मुंनि लाइमोना बाइकजों तिनसुकिया थांबाय थानाय समावनो जाब्रबथायजों जिउ गोमादोंमोन। फिसाज्लाया थैनायनि खौरां मोननानै लखिमीपुखुरिनि ताइराय गामिनि बिमा रुमा गगैयाबो जिउ गोमायो होनना खौरां मोन्दों। सासे बर' फरायसुलिया समाजारि बिजोंनि गेजेरजों माखासे मदद नागिरदों। बिफाया एक्सिडेन्ट जानायनि उनाव बिफानि फाहामथायनि थाखाय राङारि अनसुंथाइ हास्थायदों। हरिसिंगा 2 नं फासिया गामिनि बर' मेजर लानानै BA थार्ड सेमाव फरायनाय बिनानाव उत्तरा बर' बिथाङा। कलेजाव थांनो हायाखै आङो। दा खाननै खानथामसो जाबायानो एडमिसना फ्रि होननायखायसो जेने तेने खालामना फैबाय। फ्रि नङामोनबा खालामनो हालामोन आङो। जा मामाया दा जों सानै आगैखौदो आंखौदो फरायहोगोन ना खामानिसो मावगोन ना बाबानि धारखौसो होगोन इदि जादों आरोना। आगैयाबो खालमानसि क्लास 10आव जागोन टिउसनबो होनो हायाखै। आंनि मुङा उत्तरा बर'। आं नंत' फासिया उलुबारि गामिनि। आङो BA थार्ड सेमाव फरायबाय थादो। बाबाया दाखालि जुलाइ मासनि 21 तारिखआव मोना गारि सार्भिसिं खालामनो थांनायाव एक्सिडेन्ट जादों। ओमफ्राय दा बिखौ डाक्टरनियाव लांनायाव जोबोर फैसा खरसा जादों। दा बिखौ माने माहाय
मेजर दङ नोंहा साबजेक्टआ बड' दोङो बर'आव दा नों बेयाव रुम भारा थायोना न'निफ्राय थांलाय रुम भारा थाया आं थांलाय फैलाय खालामो बिनि खरसा पातिफ्रा सोर बर'नोमोन बाबाया बर'नोमोन मिस्ट्रि खामानि मावो बाबाया होयोमोन बिनि खरसा पातिफोरखौ माइ बेबायदि गाया माइ गायोमोन आङो दा दाखालिबो जानानै माइखौबो गायजोबनो मोनासै न'खरावथ' माइ बिदि गाया माइ गायनाय हा गैया जा गुबुननियाव गायो बेलेगनियाव दा नों कलेजाव थांनो हायाखै कलेजाव थांनो हायाखै आङो दा कलेजाव थांनो हायो खाननै खानथामसो जाबाय दां एडमिसना फ्रि होननायखायसो जेने तेने खालामना फैबाय फ्रि नङामोनबा खालामनो हालामोन आङो दा मा लुबैदों बाबानि मोजां देहानि थाखाय दा सुबुंफोरा एसे एनै खहाय खालामथो होननानै सानदों आरोना बुहुद फैसा माने इथि लानाय दोङो जा मामाया दा जों सानै आगैखौदो आंखौदो फरायहोगोन ना खामानिसो मावगोन ना बाबानि धारखौसो होगोन इदि जादों आरोना आगैयाबो खालमान जे क्लास 10 आव जागोन टिउसनबो होनो हायाखै आंनिखौथ' आं बुंथ'ला जेबो दा सहाय लुबैदों सहाय लुबैदों हाग्रामा साराबो बाहाय एसे जाबानि थाखाय सहाय खालामदो बुहुद गोब्राबाव गोलैना दोङो कलेजाव थांनो हायाखै आङो दा खाननै खानथामसो जाबाय दां एडमिसना फ्रि होननायखायसो जेने तेने खालामना फैबाय फ्रि नङामोनबा खालामनो हालामोन आङो जा मामाया दा जों सानै आगैखौदो आंखौदो फरायहोगोन ना खामानिसो मावगोन ना बाबानि धारखौसो होगोन इदि जादों आरोना आगैयाबो खालमान जे क्लास 10 आव जागोन टिउसनबो होनो हायाखै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा सेबखांना दिहुननाय 6 दानारि खौरां लाइसि 16थि दोरबेखौ दिनै बेखेवबाय मोनसे जारिमिनारि हाबाफारि होननासो बुंगोन आं दिनै आरो बेखायनो जारिमिनारि जाय थावनियाव जोङो फ्राय 14 बोसोर माने हाबनानै बिदि मेल खालामनो मोनाखैमोन बे जायगायाव आरो बेनो जाबाय उदालगुरिनि बर'फोरनि मोनसे सम्पद हारिमु भवन बे हारिमु भवना बर'फोरनिनो सम्पदखा दा बेवहाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव थोंजों मदद दं बिथांमोना दि मोनसे खन्थाइगिरि जथुम लाबाय बियो मोनसे मोजां मोनसे मोन्दांथि होननानै आं बुंगोन दिनै आरो बेवहाय आं लोगो मोनदों जे जोंहा बे हाबाफारिनि गेजेरजोंनो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे खौरां लाइसि दोरबि बेखौबो बेखेवदों बेरगाव TLCCनि मानिजाथाव मासिगिरि चेयारमेन श्री बिक्रम दैमारि बिथाङाबो बेवहाय फैदों आरो बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गुदि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहा बाहागो लादों आरो लोगोसे गोसो गुदुं खन्थाइगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादों बे खन्थाइगिरिफ्रा खायसेया गोजाम आरो खायसेया एखेबारे गोदान दा बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन आरो बे मेलखौ दैदेनदों जोंहा उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मिस्टार पटेन्द्र बसुमतारी बिथाङा दा जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि हारिनि राव बा जोंनि थुनलाइ बे बिथिङाव जोंहा बयहाबो बिहोमा होनांगौ दङ आरो बे बिहोमाजोंनो जोंनि हारिया दिनै गोबां जौगादों जिहेतु जों मोनसे खोथा बुंनो हायो जे थरथिं दैजोंसो सागर जायो जोंनि बर'नि राव बर'नि थुनलाइ बर'नि माने गासै बिथिङा दिनै जि मोनसे जौगानाय लामायाव फैदों बयनिबो बिहोमा बहाय दङ इभेन बे बिहोमाया नोंथांमोननिफ्रायबो बहाय दङ नोंथांमोना दिनै खौरांगिरि हिसाबै जेरैबायदि खामानि मावदों थिग एखे रोखोमनि जोंनि माने खन्थाइगिरिफ्राबो जोंनि लिरगिरिफ्राबो बे खामानिखौ मावनांगोन आरो लोगोसे मोनसे खोथाखौ जों बाख्नायनांगोन जे उदालगुरि हिसाबै जोङो माने बर' मैखोम जायगा थुनलाइ बिथिङाव बांद्राय गोजौ थाखोनि मासि जायगाखौ मोनाखैब्लाबो जोङो फैबाय थानाय जायफ्रानाखि गोसो गुदुं लिरगिरिफोर दङ बिथांमोना खन्थाइगिरियानो जाथों बा जोंहा थुनलाइ माने रायथाइगिरियानो जाथों बा फावथाइगिरियानो जाथों जों बिथांमोननो खाबु होनांगौ बेखौ बे खाबुखौ जोंनो होनांगोन जोंहा जिल्ला थुनलाइ आफादा होनांगोन जोंहा गुदि थुनलाइ आफादफ्रा होनांगोन बे रोखोमनि बायदिसिना हाबाफारि बिथांमोना लानांगोन आरो दिनैहाय बर' थुनलाइ आफादा जिहेतु 75 बोसोराव आगान होनो थांगासिनो दं फैगोन 10 नभेम्बराव 75 बोसोर जाहैसिगोन बेयो मोनसे जारिमिनारि सान जोंनि थाखाय बेखायनो बेजों लाखिनानै जोंहा जिहेतु माने ग्ल'रियास 75 इयार्स
जोङो 2026 नभेम्बरनिफ्राय 2027 नभेम्बरसिम बे हाबाफारिया थागोन। बेखायनो बे बोसोरसे हाबाफारि जों बायदिसिना हाबाफारि लानो हायो आरो आं दिनै खावलायगोन जे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो बिथांमोनाबो बे हाबाफारिखौ लानो हागोन।